लोगोफोर जय हिन्द लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ खोनासंजोबनासो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर आङो जोंनि बर' हारिनि बिथां रन्जन दैमारि आरो जोंनि बर' हारिनि बड'फा जायखौ जों बड'फा होननानै बुंनाय जायो बेनि सायाव आङो फंनैसो नोंथांमोननियाव माने कुइसन खालामनायदो बे कुइसननि एन्सारखौ खोनासंजोबनानै नोंथांमोना हरबानो जाबाय लोगोफोर दा आं फंनै बाथ्रा बुंग्रोनि बर' हारिनि गोरिब गुन्द्राफोरनि जायफोरा गामसा थेबनानै माने गामसा गाननानै फोथाराव हालेवो नांगोलजों आरो हाजिरा मावनानै जायो बोथिथाम जानांगौ बोथिनै जानानै सोलिगासिनो दङ थाखा फैसा जेबो गैया बैसोरनि फिसाला आरो फिसाजोफोरनि फाउन्डेसना मा बर' गामि गामि मा सरकारि एलपि स्कुला गोरिब न'खरनि फिसाला फिसाजोफोरनि मा फाउन्डेसन आङो बेनि बागै भिडिअ बानायथ'ला अब्ला जोंनो मा फाउन्डेसना जोंनिया मोजां जानांगोन अब्ला जोंनो मा नांगोन मोजां फोरोंगिरि आरो मा स्कुलफोराव मा फोरोंगिरिनि गोनांथियाव आङो जेबो बुंथ'ला अब्ला आंनि कुइसना बेसो जोंहा बर' हारिनि जायखौ बड'फा होननानै बुंनाय जायोमोन आरो जायखौ जों दिनैसिमबो बड'फा होननानै बुङो बर' हारिनि आं बेखौनो सोंगोन थांनायाव गोबां माने कंग्रेस सरकारबो जाबाय हाग्रामानियावनो बेनिफ्राय हाग्रामा बिथांनियावनो मा जाबाय बिजेपि सरकारबो जाबोबाय बेनिफ्राय बै समाव मालाबा बिथां बड'फानि माने फट'आव बै समाव मालाबा माने बिजेपि बा कंग्रेसनि माबा होनाय जायोमोन नामा आं बेखौ मोनथिनो लुबैदों बै समाव थांखांनाय जेसेबां बर' हारिनि समफोराव बिथां बड'फानि फट'आव माब्लाबा सोरबा गिदिर गिदिर मिटिं खुङोब्ला माबा साहित्य सभा बा एबसुनि कनफारेन्स बायदिसिना मिटिं खुङोब्ला बर' हारिनि गेजेराव बिथां बड'फानियाव मालाबा बेफोरबायदि सिम्बल होनाय जायोमोन नामा प्लिज अन्नानै गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि सिम्बलखौ होबोदोंमोन सोरबा नुदोंब्ला खोन्थाहर आरो नुवाखैब्ला दिनैनि दिनाव बिथां बड'फानियाव मानि थाखाय सिम्बल होनाय जाखो मानो बेखौ आं हारसिं इउटुब भिडिअ बानायनानै बुंनानै जेबो लाब जाया बे कुइसनखौ बर' हारिनि सोरबा गिदिर गोलावनियाव आङो सोंगोन बेनिखायनो आं दाख्लैनिफ्रायनो स्रि जानानै दङ आं हारसिं बे भिडिअखौ लाबोआ आङो सोरनिबा न'आव थांनानैब्लाबो सोरबा एबसुनि दैदेनगिरियानो जा सोरबा इउपिपिएलनि गिदिर दैदेनगिरियानो जा माने बे कुइसनखौ माने सोंगोन गोदो रावबो बेखौ सिम्बलखौ बिथां बड'फानियाव होआखैमोनब्ला दिनैनि दिनाव नोंसोर मानो होखो आरो गोदो मानो होआखैमोन नोंसोरो आरो नोंसोरो फैनो गोनां दिनावबो बिथांनियाव बेफोरबायदि सिम्बल होबाय थागोन ना बिथांनाव माने होनानै दाथ' खेबसे होबाय होनायनि उनाव मा बेखौ जोंफोर बा बायदिसिना मानसिफोरा बुंनायनि थाखाय बेखौ होनाय जागोन ना जाला बिथांनि फट'आव होनाय जागोन ना जाला बे सिम्बलखौ फैनो गोनां दिनाव गोबां कुइसन जागोन बेनि सायाव मानि दिनै होबाय नेक्स्ट टाइम मानो होला होआबाबो जों बेखौ कुइसन खालामगोन जोङो जिरायनानै थानाय नङा स्रियै जोङो कुइसन खालामथारगोन बे मोनसे जोब्बाय दा मोनसे बाथ्रा दा गासैबो बर' हारिनि रायजो राजाफोरा मा होनो रन्जन दैमारि सारा गनांगौ रन्जन दैमारि सारा गनांगौ रन्जन दैमारि सारा गनांगौ आंनि कुइसन खोनासं दिनै बर' हारिनि गेजेराव बिथां रन्जन दैमारि सारा ओरैबायदि गिदिर गिदिर बाथ्रा ओरैबायदि मोजां मोजां बाथ्रा बुङोमोन गासैबो बिथां रन्जन दैमारिनि बाथ्रा बुंनायफोरखौ मिटिङाव गासैबो मिथिखाजोबगौ आरो दिनैबो बर' हारिया मा रन्जन दैमारिखौ फोथायनानै दङ रन्जन दैमारिया जियालनिफ्राय गना फैयोब्ला जों खौसे जागोन रन्जन दैमारिया फैयोब्ला जोंखौ माबा मोनसेब्लाबो खालामगोन बर' हारिनि गेजेराव दिनैबो बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि फोथायनाय दङ बिथां रन्जन दैमारिखौ लानानै दा आंनि कुइसना बेसो आङो बे कुइसनखौ अनजालि मेमनियावसो माने डक्टर अनजालि मेमनियावसो आङो सोंनो सानगासिनो दङ माबायदि कुइसन मोनथिबाय दिनै एसेबां मोजां मोजां बाथ्रा बुङो एसेबां गिदिर गिदिर बाथ्रा बुङो दिनै बिथांखौ मायबा मोनसे एग्रिमेन्ट खालामनो थाखाय जियालनिफ्राय लानानै थांबाय दिनै बिथाङा एसेबां गोरों नंना नङा एसेबां मोजां मोजां बाथ्रा बुङो नाथाय बिथाङा गावगायनो जियालनिफ्राय गलायै आरो गावनि केडारफोरा जियालनिफ्राय गलायै बिथाङा एग्रिमेन्ट खालामगोन ना आंनि कुइसना बिसोर रन्जन दैमारि बिथाङा
एसेबां मोजां मोजां बाथ्रा बुंग्रा मानसिया एसेबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंग्रा मानसिया गावनि केदारफोरा जियालनिफ्राय गलायो आरो गावबो जियालनिफ्राय गलायो एग्रिमेन्ट खालामगोन ना बिथाङा एसेबां मोजां मोजां बाथ्रा बुंखांनायनि उनावबो बेफोरबायदि एग्रिमेन्ट खालामनानै फैदो गाव जियालनिफ्राय गलायो आंनि गोसोआव गोदोनिफ्रायनो बे मोनसे कुइसना जानानै दङ आङो बेखौ मालाबाबो शेयार खालामाखैमोन नाथाय रायजोफोरा सानफ्रोमबो रन्जन दैमारि गाख्रबाय थानायनि थाखाय आङो बेखौ सिम्पलै नोंसोरनि सेराव माने आं शेयार खालामबाय नाथाय आं बे कुइसनखौ अनजालि मेमनियाव आरो सोरबा बर' हारिनि गिदिरफोरनाव सोंथारगोन दिनै गाव गलायो गावनि केदारा गलायो एग्रिमेन्ट गोबां साननो लागा मालाबाबो माने जाथावा बायदि मोनो आरोना अब्लाथ' एसेबां गिदिर गिदिर बाथ्रा एसेबां मोजां मोजां बाथ्रा बुंनाया अब्लाथ' मा होनना बुंगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि उनाव बेफोरबायदि एग्रिमेन्ट खालामोब्ला गोबां साननो लागा आंथ' सानोमोन बिथां रन्जन दैमारि आदाया आंखौ नांगौ जायोब्ला नोंसोर बुथार बड'लेण्डखौ हो आं बेनि बाथ्रा बुंनायफोरखौ बेफोरबायदिसो मोनो नांगौ आं थैलांगोन आंखौ बुथार नाथाय हारिनि थाखाय नोंसोर बड'लेण्डखौ हो आं बेनि बाथ्रा बुंनायफोरखौ बेफोरबायदिसो बुंगोन बायदि मोनो मानो होनोब्ला जेब्ला बेखौ हमनानै लांदोंमोन अब्लाबो बियो मा बुंदोंमोन आं जेलाव थायैनो बड'लेण्ड मोनगोन अब्ला दिनै बेफोरबायदि मानसिया दिनै बेफोरबायदि एग्रिमेन्टखौ बोरै खालामखो जाले मेमनियाव सोङोब्ला बे कुइसनखौ मायबा मोनसे नङा मायबा मोनसे ओंखारगोन बायदि मोनदों एक्सुवेलि मानो बेफोरबायदि अब्ला जोङो बेफोरबायदि गाव गलायै बा गावनि केदारा गलायै एग्रिमेन्ट खालामदोंबाथ' जों बेखौ जों मा बुंनांगौ मा बुंगोन बेफोरबायदि एग्रिमेन्ट खालामना फैदोंब्ला आंनि गोसो सिंनि बाथ्राखौ आं शेयार खालामदों नाथाय आं गाज्रि लोगोफोर आंनि भिडिअ'आव माने दिनैनि बे भिडिअ मायबा मोनसे गोरोन्थि जाबायब्ला निमाहा हो आं नाथाय बेफोर आंनि साननाय कुइसनखौ आं मालाबाबो शेयार खालामनो सानाखैमोन मोनसे समाव शेयार खालामगोन होननानै सानबाय दंमोन सोरनियावबा सोंनानै अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर जय हिन्द